गाइस नोंथांमोना गासैबो मोजाङै दं जानांगौ नोंथांमोननि अननायाव आंबो मोजाङैनो दङ दायो आङो नै माने खोथिया फारिगोन माने दिनै बेखौनो आं एसे दिन्थिगोन होननानै सानदों दायो मा खालामनो आरो माने दायो गायनाय फुनायबो बोथोर सफैबाय लोगोसे गायनांगोनबो ओंखामबो जानांगोन अब्लासो थांनानै थागोन नालाय मा बुङो नङा होमबा बेनिखायनो दायोथ' कर'ना बादे कर'ना जादों होननानै मावा दाङा थाबालाय मादैथो मोनजानो नङा होमबा बेनिखायनो जों दा नै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ अब्ला जोबजासिम नै नायलांबाय थादों नोंथांमोना थांगासिनो दायो माने फोथारावनो दं आं नै आलि सालि गावजोब्बाय नैयावनो फारिगोन दायो दसे थानानै नै लासै लासैनो खामानिफोरखौ मावगासिनो लासै लासैनो बयबो हेवजोब्बाय बोथोरजों लोगोसे माइखौबो गायफानांगोन नालाय बेनिखायनो बयबो मावगासिनो बयबो हालेवगासिनो नोंथांमोना नायबाय थादो माने नोंथांमोना खामानिखौबो मावो दफा दफा दसे दसे एसे एसेब्लासो मावबाय था खामानिखौ माने आरो गावखौनो गाव एसे सांग्रांथि लाखियो मानो होनबा कर'नायाबो बारायगासिनो एसे मानो होनबा गावनि जिउआ मोजाङै थाबासो मोजाङै खामानि मावलांबाय थानो हागोन नालाय बेनिखायनो बयबो स्टे सेफ नोंथांमोना लोगोसे न'नि खामानिखौबो मावलांफाबाय था दफा दफा एसे न'खरावबो एसे माने बै दायोथ' नै आबादनि सम फैलायबाय माइ गायनाय खोथिया फोनाय बिसोराव एसे सहाय खालामना होदो माथो बुंनो नङा होमबा माबा आरोथ' माथो उफाय दंबावो दायोथ' नै माने मिनि लकडाउन जागासिनो माने दिनैनिफ्राय एटानिफ्रायनो दखान गासै टाउनफ्राबो गासै बन्द' जाजोबगोन कारफिउ होगोन 1 बाजारनिफ्रायनो बेनिखायनो नोंथांमोना गावखौनो एसे सेफ खालामना लाखि बेनिफ्राय आरो एसे एनै न'नि खामानियाव बेस्थ'था था गावखौनो गाव एसे जोथोन ला फारिनो गोनां खोथिया बेयावनो दं बस्थायाव बेनिफ्राय दायो नै जोंहा फादारा लासै लासै खामानिखौ मावगासिनो आरो बैथिंजाय नैबे दुब्लिया जोंहानि माने खोथिया फारिनो गोनाङा दुब्लियाव बेयाव फारिगोन आरो बै बे जोंनि आरो जोंहा आयंमोनहानो बेयाव अलरेडि फारिखांबाय आरो नै बियो गुबुननि आरो बेयावबो हालेवखांबाय जिथु माइ गायगोन ना खोथिया फारिगोन बेखौ दा बुंथ'नो हाया गुबुननिसो नालाय दायो जों दायो खोथिया फारिनो लाहार फाहार खालामगासिनो दा बियो माइ आफा आइजं पिंखा हरबाय आरो ना लखब
बै खिरखियावल' खबथ'आ माबायदि बनायो होनबा मोननै जातनि खोथिया फारिगोन नालाय बेनिखायनो बेखौ सिमा माने बाउन्डारि खालामना लाग्रोदों गिबियावनो दायो ओमफ्राय बेखौ दायो बाउन्डारि खालामखांनायनि उनाव दायो बे मोनसेया माने मा होनना बुंगोन बिथिं आलदा आरो बै फारसेथिं आलदा बिदि खोथिया फारिनाय जागोन नोंथांमोना नुदों बेनो जोंनि गामिनि माने उदां फोथार बेयावनो जोङो आबाद मावनानै जायो आरो नै आंखौ माने लेवारसिन माने फिसा बिदि माने मानबायदोंमोन बै नोंथांमोना नुदों बै नै आखायाव देखायदों नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ नै दायो बेयावनो एसे बेस्थ'ता जाना थानोसै मानो होनबा मावनांगोन दांनांगोन बिदिनो सोलिलांनांगोन नङा होमबा बयबो नोंथांमोना भिडिअखौ अब्ला नायलांबाय थादो होलांबाय नोंथांमोना नुदों जानांगौ नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर नोंथांमोना साबेसेया दायो आबाद माने खोथिया बिदि फारिनायाव बेस्थ' जाना दं बा हालेवनायाव बेस्थ' जाना दं नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर माने आंबो माने बेखौ आंबो माब्लाबा बिदि खोथियायाव खालामफेराखैमोन दिनैनो फार्स्ट आरो नोंथांमोननो नै दिनैनो दिन्थिदों नै आंबो सारा नायगौमोन ना माथिं लोगोफोर फार्स्ट टाइम नोंथांमोना नायलांबाय थालाय फार्स्ट टाइम सारा नायगोन आङो मिथिबायना फार्स्ट टाइम नै आखायाव लाबाय आङो नै जादों जायाखै मिथिला सारा नायबाय आरो दै फार्स्ट टाइम मिथिं होथावगोन ना मिथिं नाङा बेखौनोथ' माने गुदुं जानानै दंखायो नै नोंथांमोना नुदों जानांगौ नै माने फार्स्ट टाइम आंनि फार्स्ट टाइम खोथिया बिदि फारिनाय माने मा बुंगोन थांनाय बोसोरनिफ्राय गावनि न'आवनो माने
आबाद खालामनानै जों सानबाय मानो होनबा मालायनि सिगाङो मालायनो माने बेखौ मा होनना बुंगोन बेखौ मालायखौसो गायनो होयोमोन मालायफोरखौसो गायनो होयोमोन माने बेखौ बेनिखायनो बिसोरनिफ्रायनो जा हरो बेखौसो लानो गोनां जायोमोन नांगौ बायदि माइ मोनामोन माइरं मोनामोन बेनिफ्राय दायो नै गावनो बिथिं एबारनिफ्राय गावनो थांनाय बोसोरनिफ्राय गावनो खस्थ' खालामनानैब्लाबो गायगोन होननानै माने नाजागासिनो दा नै खोथियाखौ फारिलांबाय थानोसै नोंथांमोन गेजेराव हाबख्लायनि मा खालामनो बेखौ मजा हाब्रुआव थाबायनो मोननानै माने मा खालामनाय जाखो दायो नैबे मोनसेयाव होगोना माइनि नामा बंग लक्ष्मी आं दिनैसो फार्स्ट खोनाफेरबाय बंग लक्ष्मी माइ ओमफ्राय बैथिंथ' माने आइजं गायदों माने फोदों खोथिया फारिदों दा नैथिं बंग लक्ष्मी माबाखौ नायहैनि खोथियाखौ माने फारनो गोनांखौ माबायदि आंबो नुवाखै माने दिनैसिम खोनाबाय थायो गोदान बिदिनो गोबां माबा दं खिन्थु आं दाबो फ्रायखौनो मिथिजोबा माने दायो नैबे हयथ' गोदान आं दिनैसो फार्स्ट टाइम हिसाबै खोनानायखाय आं गोदान होनना बुंबाय खिन्थु नोंथांमोननि गेजेराव सोरबा जुदि अलरेडि माने आबाद खालामखांबाय अब्लाथ' मिथिखागोन आं माने मिथिखायो एबार आंनि थाखाय फार्स्ट टाइम होननानै बुंगोन आरो आं दै नै बंग लक्ष्मी नैबे बंग लक्ष्मी आफा नैखौ एसे गारना नायनोसै दां ने फार्स्ट टाइम नालाय एसे नाजादोंसो माने दै एसे नाजादोंसो बंग लक्ष्मी नामाबो जा इन्टारेस्ट नाम ना नोंथांमोन बंग लक्ष्मी होननाय बिदिनो नोंथांमोनाबो आबादनि बोथोरनि सम दायो नोंथांमोनाबो
जायफ्रा आबाद मावो आबादाव बेस्थ' थादो जाहाथे जानला मानला बेरायलाबायनाङा मानो होनबा दायो कभिडआबो गोबां बारायगासिनो गोबां थैनायनि अनजिमायाबो बांगासिनो बेनिखायनो नोंथांमोना जेराव मेराव बेरायाब्लानो माने आबादनि बोथोर आबादाव बेस्थ'था आरो सोरबायाथ' बायदिसिना खामानियाव बेस्थ' थाखायो जायफोरा दायो ओरैनो दं बा न'आव जायफोरनि न'आव आबाद मावो बिसोराव एसे बेस्थ' थादो आरो नैथिंबो माने जोंहानि आयं मोनहानि माने फिसा बेयाव खोथिया फोरिदों आरो बे खाथियावनो जोंहानि माने मा बुंगोन बेखौ खोथिया माने फारिबायनो सिगाङावनो जोंहा दिनैसो आरो माखासे जाहोन दै गैयिनि थाखायबो थाबनो खोथिया खालामनो हायाखैमोन नै माने हराव माने बिदि सानावनो मैया एसे गावनो दै सारना लानानै माने खोथियाखौ दिनै फारिनाय जाबाय आइजंखौ फोखांबाय माने जोब्बाय दायो नै बंग' लक्ष्मी फारसे फारिनोसै सान्दुङाबो जोबोद गोसाथार बे नुहुरनाय बै जोंनि गामिनि माने LP स्कुल नै माने बानायगासिनो बेखौ स्कुलखौ बानायगासिनो सान्दुङा इमान गोसा नों बेसेबां बुरजा फोखोलै आं नै निखिनाखौनो र' निसोराव होजोब्बाय खामानि मावनानै जोबोद मोजां मोनो बेबायदिनो नोंथांमोनाबो खामानिखौ मावनानै जोबोद मोजां मोनगोन मानो होनबा खामानि एसे मावोब्ला गावखौनो एक्टिभ एसे फ्रेश फिलिं मोनो बेनिखायनो
बेनिखायनो एसे नोंथांमोनाबो न'खरनि खामानिजों लोगोसे आरो ओरैनो थायोब्ला बा न'खराव बेबायदिनो खामानि आबादनि खामानि मावोब्ला नोंथांमोनाबो मावफादो मानो होनबा नै फैगासिनो जोबनायनि लामायाव फैगासिनो बेबो फाइनालि नै जोबहांबायानो दं सान्दुं गोसानि गेजेरजोंबाबो फारिबाय माथो बुंनो गाव खस्थ' खालामाबाथ' जेबो गैखाया नालाय खस्थ' खालामनानै जाखानांगोन जायबाबो नङा होमबा बे मा नाममोन लंकै एखे लोगो नायनोल'सो फैबाय नोङो जोबनायनि लामायाव फैबाय नालाय नै बस्थुखौ जोंख्लिना होबाय बेयाव थानाय माखासेयाबो जाहाथे ओरैनो लस जाया फाइनालि नै दायो फारिनाया जोब्बाय फारिखांजोब्बाय बेयो नै दायो ओमफ्राय फारिखांबाय जेब्ला लासै लासै न'बो दावगालांसै नोंथांमोनाबो बेबायदिनो एसे खस्थ' खालाम जुदि न'खराव आबाद मावोब्ला एसे गावनो एसे एफा एनैखौ खस्थ' खालामनानै मा होनना बुङो बेखौ आबादखौ खालाम जाहाथे गावनि देहाखौ मोजां लाखिनायजों लोगोसे खामानिखौबो रोङो जेन मोजां मोनसे आइडिया मोनलांबाय थायो जेन आरो इयुनाव बेबायदिनो आबादजोंबो सोलिनानै थांनानै थानो हायो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे बेबायदि गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो आं नोंथांमोननि गेजेराव दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला एसेयावनो फोजोबनाय जाबाय।